Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। आसाम पुलिसा साबा जिहादिफोरखौ हमनो हादों। जिहादिनि हेंथायै आसाम पुलिसा सिग्रोमनायाव बरपेटा जिल्लानि हौलियाव हमनो हायो। बे खौरांखौ दिनै बाक्सा जिल्लानि बासबारियाव आसाम पुलिसनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। हमनो हानाय जिहादिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा फारियै मोहाम्मद सुमन उरुफे सफिउल इस्लाम, खायरुल इस्लाम, बादशाह सुलेमान खान, नुसुत आली आरो ताइमुल रहमान खान। बे हमनो हानाय साबा जिहादिफोरनि गेजेराव मोहाम्मद सुमन उरुफे सफिउल इस्लामखौ बांलादेशनि थागिबि होनना डिजिपि बिथाङा मिथिहोयो। रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबनायजों लोगोसे इउक्रेननि माखासे नोगोर ओनसोलफोरखौ कब्जा खालामगासिनो। बेबादि समावनो रासियाया इउक्रेननि गंनै नोगोराव सिजफायार फोसावो। रासियानि रैखाथि मन्थ्रिया इउक्रेननि गंनै नोगोराव दान्दिसेनि थाखाय सिजफायार फोसावो। सिजफायार फोसावनाय गंनै नोगोरखौ मारिउपल आरो भलनोभाका होनना मिथिनो मोननाय जादों। बे गंनै नोगोरनि नोगोरारिफोरा नोगोर नागारना थांनो हानायनि थाखाय रासियाया दान्दिसेनि थाखाय सिजफायार फोसावो होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे सिजफायार फोसावनायखौ इउक्रेना राजि जादोंना जायाखै बेनि सायाव दासिमबो रोखा जाथ'वाखै। आमेरिकानि निउ जार्सीनि थागिबि सासे 3 फुट जौथाइनि आइजोआ गावनि थाखाय बयफ्रेन्ड नागिरदों। बियो गावनि थाखाय थार गोसोनि सासे बयफ्रेन्ड नागिरदों, नाथाय गोसो गोरोबनाय सासेबो मोनाखै। बेखायनो बियो जोबोद दुखुआव गोग्लैनानै दं। बे 3 फुट जौथाइनि आइजोखौ 25 बोसोर बैसोनि कार्ली रनके होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे बावनासा आइजोआ सासे मडेल होननाबो मिथिनो मोन्दों। इउक्रेननि हादरगिरिया हादर नागारनानै गुबुन हादराव थाहैबाय नामा? बुहुमनि गोहोगोरा हादर रासिया आरो इउक्रेननि दावहाया सोलिबाय थानाय समावनो इउक्रेननि हादरगिरि जेलेन्स्किया हादर नागारनाय खौराङा गोसारदों। रासियाया इउक्रेनाव मिलिटारि अपारेशन खालामनाया सोलिबाय थानाय गेजेरावनो इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्स्किया हादर नागारनानै दायो पलेन्ड हादराव दंहैयो होनना रासियानि दुम्मा रायजोनि बुंथिगिरि भियाचेस्लाव भल'दिन बिथाङा बुंथियो। जेलेन्स्किया इउक्रेन नागारबाय। फार्कभ नारादानि दिपुटिया बुंनाय बादिब्ला जेलेन्स्किखौल' नुनो मोननाय जायाखै। बिथाङा दायो पलेन्डआव होनना बुंथिगिरि भल'दिन बिथाङा टेलिग्राम चेनेलनि गेजेरजों लिरो। मख'नो गोनांदि बेनि सायाव भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा जेबो बुंथ'वाखै। जेलेन्स्किया हादर नागारनाय खौराङा बियो गिबि खेब नङा। चिरां जिल्लायाव BPF हानजाया खुद्रिसारदों। निसिमा हालामनि सापागुरिनिफ्राय मालिबिथा थांनाय लामाया गाज्रि जानायखौ लानानै निसिमा BPF हानजाया दिनै खुद्रिसारदों। चिरां जिल्ला सापागुरिनिफ्राय मालिबिथा थांग्रा दोंसेल' लामाया जोबोद गाज्रि। बेखौ लानानै दुखु फोरमायनायजों लोगोसे खुद्रिसारदों निसिमा BPF हानजाजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। बे लामाया गाज्रि जानायाव ओनसोलनि सुबुंफोरा हान्थामेला खालामनायाव गोबां खस्थ' भुगिनांगासिनो दङ आरो फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय समाव बे लामायाव दाम्पार लोगो मोननानै हाद्रि जानांनानै फुद्रुन जालाङो आरो मालाबा गगा मोनो, लोमजानाङो। बेबायदि खस्थ'जों भुगिनांगासिनो दङ। बिनिखायनो दैज्लांनि सिगां बे लामानि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ, नङाब्ला आरोबाव बे लामायाव जथिनानै खुद्रिसारनो गोनां जागोन होनना BPF हानजाया आसाम सरकार आरो BTR सरकारनिसिम दाबि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।